हेलौ लोगोफोर, गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनोबो जासिहरबावबाय लोगोफोर। आं दा जाहैबाय नारें जाबथु जानो नागिरदों आरोना। नोंथांमोननो दिन्थिलांनोसै माबायदि जायो माबायदि जाया, नायलांबाय थानो हागोन लोगोफोर आंजों लोगोसे। नै बेखौ जानोसै आरोना, नैबे फिथाइ। बे फिथाइखौ जासिगोन आङो लगायनानै, खाजि लगायनोसै। ओरैबायदि मोजां आरोना लोगोफोरनि बे फिथाइया जानो। सामब्राम बानलु संख्रि होनोसै, लगायनानै जानोसै, खाजि होनोसै। नै माबायदि जागोन जानायनायनो नागिरदों आरोना, नायलांबाय थानो हागोन लोगोफोर आंनि जानायखौ। दा बिगुर लेबखांबाय आरोना नै। एसेल'सै, दा बेखौ जाबावनोसै आरो। गोथावथार। बारा गैला नै नारें जाबथुआ, जागासिनो दं नै। गैला जाजोबनानै बिगुरल'सै नै। बरिया जानो। जाखांबाय आरो लोगोफोर।